हेलो लोगोफोर आंनि बे बड स्मार्ट टेक्नोलॉजी चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअआ जोबोद इन्टारेस्टिं आरो जोबोद मोजां जोबोद नलेजेबल इन फिउचारनि थाखाय आं बे मोनसे गोदान इउट्यूबआ आपडेट होदों। बे आपडेटनि सोमोन्दै आं नोंथांमोननो खिन्थागोन। बे आपडेटानो जोबोद मोजां आरो जोबोद मोजां मोनदों आं बे आपडेटखौ लानानै। लोगोफोर बे आपडेटानो जाहैबाय जोङो दा इउट्यूबआव लाइभ टुगेदार माने जोङो सासे सानै साथाम जइन जानानै लाइभ जों भिडिअ बानायनो हासिगोन। जोङो मा खालामो सिगां बे प्लासनि आइकनाव क्लिक खालामबालाय बेयाव गो लाइभआव बे हारसिंल' लाइभ खालामनो हायोमोन गावनि चेनेलाव। बाट जों दा जिखुनु क्रिएटर्स गिदिर इउटुबारानो जा फिसा इउटुबारानो जा बा साबस्क्राइबारानो जा जिखुनु बिथांजों जोङो आङो गोसोब्ला बिजों लाइभ खालामनो हायो नोंथांमोननि सिगाङाव। अके आं जायजों लाइभ खालामगोन आंनि साबस्क्राइबारा बा गुबुनाबो गासैबो नुजोबगोन। अके बिनि सोमोन्दै आं खिन्थागोन आरो बेयाव बेसेबां इलिजिबिलिटि आरो क्राइटेरिया बेसेबां नांगौ बेसेबां साबस्क्राइबाराव बे फिचार्सखौ मोनगोन आरो बिनि बेनिफिटआ मा। अके बिनि डिटेल्सखौ आं बे भिडिअआव खिन्थागोन आरो लाइभ बोरैहाय जोङो लाइभ खालामनो हागोन। अके गिबियावनो आं खिन्थाखाबाय जे इउट्यूबनि बे आपडेटआ जोबोद मोजां जोंनि थाखाय इउट्यूब चेनेलखौ ग्र' खालामनो थाखाय। इउट्यूब चेनेला जोंना बुस्ट जासिगोन। अके बेखौ खिन्थानायनि सिगां आं फंनैसो बाथ्रा आरो बुंबावनो सानदों लोगोफोर। आंनि मटिभआनो जाहैबाय नोंथांमोननिसिम जे नोंथांमोनाव जाय बिथांमोनाव दामि मबाइल दङ बे मबाइलखौ मानि थाखाय लादों। ओरैनो इउट्यूब नायनो फेसबुक ससियेल मिडिया नायनो थाखाय लादों ना अनलि रायलायनो थाखायल' लादों ना ओरैनो श'नि थाखाय लादों आंथ' मिथिया। बाट नोंथांनाव जुदि बेफोरबायदि मबाइल दङबा दानो दिनैनो इउट्यूब चेनेलखौ क्रिएट खालामनानै दोन। इउट्यूबआ जोंनो जोबोद मोजां फिचार्स जोबोद मोजां जोंनो फेसिलिटि लाबोगासिनो आरो जाय दानि जुगाव इउट्यूबनिफ्राय रां खामायनो आरो बिनिफ्राय साबसिन जेबो राहा गैया। मानो होनब्ला इउट्यूबआ जोंनो जोबोद इमानदारियाव जोंनो रां होयो। नाथाय कन्डिसना बेनो जे इउट्यूबनि माखासे रुल्स आरो रेगुलेसनखौ नोंथाङा फल' खालामनांगोन। आं मोनफ्रोमबो भिडिअ बुंबाय थाखायो लोगोफोर। उनाव नोंथाङा फस्थायगोन जे आं सिगाङावनो मानो इउट्यूब चेनेलखौ खुलिदिया होननानै। सिगां इसेबां फेसिलिटि मोनामोन दा नै आरो सर्ट्स भिडिअफ्राबो आरो दा थाबैनो नैबे जानुवारिनिफ्रायनो मनेटाइज जालांगासिनो। बेफोरबायदि मोनसे गोदान आपडेट आरो गोदान फिचार जोङो लाबोगासिनो इउट्यूबआ। मोनसे समाव लोगोफोर नोंथांनि चेनेला ओरैबायदि ग्र' जागोन। ग्र' जानो थाखायनोथ' जोंनि क्रिएटर्सफोरखौ जाहाथे डिमटिभेट दाजाथों होननानै इउट्यूबआ मोनसे गोदान मोनसे प्लानिं बानायगासिनो एक्सपेरिमेन्ट खालामगासिनो। अके लोगोफोर नोंथांमोना दाबो साबस्क्राइबार बारायाखै भिउस बारायाखै होननानै दाबो बेखौ साननानै दं नामा? बेबायदि साननाङा। अट'मेटिकलि माला समाव बारायगोन नोंथाङा पात्ताखौनो मोननाय नङा। अके नै दा लाइभ टुगेदारनि अपसना फैबाय। आं जायजों लाइभ खालामगोन ना फिसा इउटुबारानो जा गिदिर इउटुबारानो जा बै लाइभ खालामग्रानि साबस्क्राइबारफ्राबो आंखौ साबस्क्राइब खालामगोन आंखौ सापर्ट खालामगोन आरो आंनि साबस्क्राइबारफ्राबो बै बिथांखौ सापर्ट खालामगोन साबस्क्राइब खालामगोन। जोंनि कमिउनिकेसना मोजां जायोब्ला लाइभआव। अके बेखौ बुजिबाय। एबार आं दानिया खिन्थागोन जे बे फिचार्सखौ माब्रैहाय मोनगोन। अके आरो बेसेबां साबस्क्राइबार जानांगोन बे डिटेलखौ आं नोंथांनो खिन्थालांगासिनो। दानिया बे फिचार्सआ जोङो दा प्लासनि आइकनाव क्लिक खालामब्ला बेफोरबायदि क्लिक खालामब्ला बेहाय गो लाइभ थागोन। गोजौआव क्रेडिट सर्ट थागोन आपल'ड भिडिअ थागोन गो लाइभ थागोन ओमफ्राय गो भिडिअ लाइभ टुगेदार। अके गो लाइभ टुगेदार निउ भार्जन बियो। बे फिचार्सआ बावैनो फैगासिनो लोगोफोर। गोबांनावनो सोरनावबा बांसिनानो फैबाय। जायनाव माने सिगांनि पुरुना चेनेल आरो जोबोद चेनेला ग्र' जाफुबाय थादों ग्र' जालांगासिनो बिथांमोनाव बे फिचार्सफ्रा किसुमाननाव गोबाङावनो फैबाय आरो जायनाव फैयाखै बिथांमोना फैगोन। अके फैगासिनो आरो बे फैयोब्लाथ' आरो दा बुंसै आरो नोंथांनि चेनेला माबायदि ग्र' जागोन माबायदि बुस्ट जागोन। दा जों मा खालामनांगोन बेहाय गो लाइभ टुगेदाराव क्लिक खालामनानै बेफोरबायदि इन्टारफेस फैगोन। नोंथांनि थाम्बनेल सिगाङावनो नोंथाङा थाम्बनेल होनानै सिगाङावनो टाइटेल होनांगोन। टाइटेलनि उनाव थाम्बनेल ओमफ्राय पाब्लिक खालामनांगोन। ओमफ्राय नो इट्स नट मेड फर किडआव नोंथाङा सेलेक्ट खालामनांगोन। ओमफ्राय सेलेक्ट खालामनानै ओमफ्राय नेक्स्टआव क्लिक खालामब्ला बेयाव शेयार ए लिंक आरो कपि ए लिंक फैगोन। अके बे कपि ए लिंकखौ नोंथाङा क्लिक खालामनांगोन। क्लिक खालामनायनि उनाव नोंथाङा सोरजों लाइभ खालामगोन बिथांनि मबाइल नाम्बारा इम्परटेन्ट। बिथांनि सिगाङावनो नोंसोर अफलाइनाव मबाइलजों रायलायनानै बिथांनि नाम्बारखौ शेयार खालामलाय। ओमफ्राय वाट्सएपआव सेभ खालामनानै दोन। ओमफ्राय वाट्सएपआव लिंकखौ शेयार खालामहरबा नोंथाङा ससियेल मिडियानि गेजेरजोंबो शेयार खालामनो हायो। शेयार खालामनाय लोगो लोगो नोंथांनाव बेफोरबायदि इन्टारफेस फैनायनि उनाव बिथाङा बे लिंकखौ क्लिक खालामनाय लोगो लोगो बिथांनाव जइन अपसन मोनगोन। बे जइनआव क्लिक खालामनाय लोगो लोगो बे गाहायाव नोंथाङा जायजों लाइभ खालामनो सानदों बिथांनि स्क्रिना माने बिथांनि लाइभआ बे गाहाय बक्सआव फैगोन। नोंथाङा गोजौआव थागोन। अके बेफोरबायदि लाइभखौथ' खालामनो रोंखागोन नोंथाङा अभियासलि। जाय बिथांनाव नोंथाङा लिंक सेल खालामहरदों बे लिंकखौ बेयाव क्लिक खालामनानै जइन खालामब्लानो लाइभखौ नोंथांमोना लाइभआव फैनो हागोन आरो जाय अनार
जाय लिंकखौ शेयार खालामदों, जायनि चेनेलाव लाइभखौ खालामनो सानदों गुबुनजों, अके, बिथांनि चेनेलावल' बे लाइभखौ नुनाय जागोन आरो जाय बिथांजों लाइभ जादों बिथांनि चेनेलाव नुनाय जानाय नङा। माने जाय लिंकखौ शेयार खालामदों, जाय उनार, बेनावसो भिडिअ'आ श' जागोन। बाट बिनाव श' जायोब्लाबो बिथांनि साबस्क्राइबारफ्रा मा खालामगोन, नोंथांनाव कमिउनिकेट जाफैगोन। अके, अनलि टाइम नटिफिकेसनाथ' बिथांनाव थांखागोन, बाट बिथांनाव लाइभआ श' जाया, बे भिडिअ'आ नोंथांनावनो थागोन। बिनि उनाव जिथु आर्निं, जेसेबां आर्निं जागोन बे उनारनाव जागोन। आं लाइभ खालामदोंब्ला आंनाव फैजोबगोन गासिबो आर्निंफ्रा। आरो बेबो रिस्क थागोन जे आङो बे लाइभ खालामनानै माबा मोनसे भायलेट बा माबा मोनसे टार्म्स एन्ड कन्डिसनखौ फल' खालामाखै, माबा मोनसे हार्मफुल वर्ड बाहायदों बा माबा मोनसे देखायनो सानदों, अबा कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइक बा कपिराइट स्ट्राइक बायदिसिना, बेयो आंनो भुगिनांगोन। अके, बे उनारानो भुगिनांगोन। आरो जेसेबां आर्निं, जेसेबां सुपार चाट, बेसेबां थेंक्स, सुपार थेंक्स, जेसेबां स्टिकार्स हरदों, बेयो आर्निंआ नोंथांनाव थागोन, जाय उनार बेनाव थागोन। जास्ट बेनो माने बै गिदिर इउटुबारब्लाबो, फिसा इउटुबारब्लाबो बैनि अडियेन्सआ नोंथांखौ नुगोन, आंनि अडियेन्सआ बिथांखौ नुगोन, बे आंनि चेनेलावनो गासिबो नुजोबगोन। अके, अब्ला बिनि थाखाय जोंनि चेनेला मानो होनबा थाबैनो ग्र' जागोन। आंनि साबस्क्राइबारफ्राबो बिथांखौ साबस्क्राइब खालामगोन, बिथांनि साबस्क्राइबाराबो आंखौ साबस्क्राइब खालामगोन। अके, बेफोरबायदिनो जोङो लाइभखौ सासे नङा सानै जोङो गोसोबायदि खालामनो हागोन। गिदिर इउटुब क्रिएटरफोरजों जोङो मोजां जानानै जोङो बिथांमोनजोंबो लाइभ खालामनो हागोन। जोङो एन्सार कुइसन बा माबा माबि मिथिनो गोनांखौ जोङो मिथिनो हागोन। दानिया खिन्थानोसै आङो बे फिचार्सखौ बेसेबां साबस्क्राइबारा मोनगोन आरो बियो माब्ला मोनगोन। अके, बेखौ मोननो थाखाय जोङो मिनिमाम 50 साबस्क्राइबार जानांगोन। 50 साबस्क्राइबारनि उनावबो बे फिचार्सखौ जोङो मोननो हागोन। 50नि एबभ जायोब्ला मोनगोन आरो 50नि गाहाय जाब्ला मोननाय नङा। नोंथाङा मिनिमाम 50 साबस्क्राइबार थानांगोन, बिनि उनाव नोंथाङा बे फिचार्सखौ मोनगोन। 50 साबस्क्राइबार जानाय लोगो लोगो आरो गोबां फिचार्स मोनबोगासिनो, आं भिडिअफ्राव खिन्थाबोबाय। नोंथांमोना बेखौ अन खालामना लादोंना लायाखै, इनेबल खालामना लादोंना लायाखै, बेफोरखौ आं मिथिया। बाट आङो सिगांनिफ्रायनो मोनसे भिडिअ मोनफ्रोमबो आपडेट आं लाबोना फैबाय थाखायो। आरो दा 50 साबस्क्राइबाराव आरो दा गोदान माने इउटुब लाइभ टुगेदार खालामनायनि अपसनखौ मोनसिगोन, बावैनो मोनसिगोन। अके, जिखुनु बियो डिसेम्बरनि गेजेरावनो मोनगोन, डिसेम्बरनि सिगाङावनो बे फिचार्सआ मोनगोन आरो। अके, अब्ला जोङो मानि थाखाय जोङो इसेबां ओरैनो माने बेखाराव थाबाय थानो, बेनिखायनो जोङो मोनसे समाव जों ओरैबायदि रां खामायगोन इउटुबनिफ्राय, ओरैबायदि रां मोनगोन, नोंथांमोना माब्लाबाबो सानना मोननाय नङा। अके, बेनिखायनो दानो स्टार्ट खालामदों, दानो ग्र' जानांगौ, बेफोरबायदि दा सान। अके, बे आपडेटखौ माबायदि मोजां मोनदोंना मोनाखै, माबायदि बे आपडेटआ, आरो मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालाम आरो कमेन्ट खालामना खिन्थाहर। नेक्स्टआव आं बेफोरबायदि फिचार्सआ बयनावबो लागु जाजोबब्ला आं सोरजों कमिउनिकेट खालामनो, सोरजों लाइभ खालामनो, नोंथांमोना आंनो कमेन्ट खालामनानै जनायहर आरो आंजों जगाजग जानानै थाबाय था। आरो बेफोरबायदि आपडेटखौ मोनबाय थानो थाखाय आरो गोबां भिडिअ बानायनो गोनां दंबावो, गोबां आपडेट दंबावो। बेफोरबायदि आपडेटखौ भिडिअखौ मोनबाय थानो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसनखौ अन खालामनानै दोन लोगोफोर। आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंबा आं सिगाङावनो बुंखाबाय, नोंथाङा मा खालामनांगौ। अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ। टाटा, बाय बाय एन्ड टेक केयार।